बेलाखेना हामबाय जों 2025 नो याकरै तब 2026 या प्रेरिखा दिनै के सालनै आं बागै विशेष के चिनी मीडिया रनो आबुनि बिसे मुचिनि कपरक चैनल रनो बेलाखेना हामबाय मारबो चिनी एडिसी शिक्षा दप्तर नि तिनी नरंग मारिक माखाय अमो जे नरक जतन सेमा नरक जतन भुक्तभोगी जे एक सप्ताह रम्बई त्रिपुरा सह उत्तर पूर्वांचल माने भारतवर्ष नताभुक्त कसांगमानि महल जेभाबे कसांखा माने जेभाबे थान्दांखा सेमारावनि तुलनाय ताग्लाय बेलाखेना कसांगमानि बांगो आबुनि बागै एडिसी आमचायो ताबुक टोटाल 1601 जे स्कूल तमनी आबंखा जतनसे रिमोट एलाका ताई करी एलाका हनी जों साइमानो बेलायखाना हाजो खापारो चिन बरक तंजाबायो बरनि स्रायरक न स्कूल रहनानि बा जारा स्टूडेंट स्कूल फाइनानि म कसांमानि जरावो बर मुते सम्भव गैया आबुनि बागै चिनि बरमनां सीएम भाई बिनि एक पारमिशन नांगो चिनि हेड ताई चिनी जत आईएस रगै तिनी जों मीटिंग चिनी मीटिंगो मिशन 3 अरो जे जों जे पायलट प्रोजेक्ट मीटिंग जखन जतन फाइबे गया चिनी 30 टा आईएस रक बरनिबो एकई बक्तव्य अंतत सर अंतत अ एक सप्ताह जाबत बंद तनिखेन बेलेखेन हामनाय कारण गार्जियन रक स्कूल थांगिनाय अनुरोध खाय दंबायखा आबुनि बागै जों एडिसी गवर्नमेंट प्रशासन जों सिद्धांत नाखा जे बुसकांनि 3 अर्थात खाना जानुवारी तालनि खानांखा 3 तारिख खानानि सिमी बुसकांनि 13 तारिख जरा 10 दिन आबुनि परीक्षा तो हांराय ताइबो कसांमा बारी मानो वेदर नि जे रिपोर्ट अनुसारे ताइबो कसांमा संगना बेसी आबुनि बागै जों एडिसी कर्तृपक्ष जे जत स्कूल चिन एडिसी नि जों बन्द नारखा आरो जायगा ताइ कक दङ जे स्कूल चिन बोर्ड नि एग्जाम चलि दङ बोर्ड नि एग्जाम माने बुसकांग रमनि 10 रंनि 9 रंनि बा 7 रंनि आबोका बोर्ड जेमन चिनि खुमपुई बादेबो चिनि जे दलाई नट गाय चिनी उनकुटी रग चिनी एसबी स्कूल दङ 6 to 8 आरो जदि परीक्षा चलि दं खाय आबो कन्टिन्यू ना परीक्षा चलिनाय आबोनि बागै जत्तनि ककनो खनावै जत्तनि दुखनो बुजिवैनो जों एडिसी र बुसकांनि 3 तारिखनि सिमी खनानि सिमी 13 तारिख जरा जों आपातत जों स्कूल बंद घोषणा खायरि जाखा एजे आं ईएम एडुकेशन हिसाबै हामबाय सिनिकाबो चलिनाय बोर्ड एग्जाम खाय चलिनाय सीबीएस सिमपांतुं टीबीएस सिनिपांतुं बोर्ड जरि एग्जाम चलि दं खाय आबोके कन्टिन्यू आबो चलिनाय के स्कूल लंने हाइना ट्राई रं आमा हाके एग्जाम चलना आबो तो आसुक जामेलाया तब उ सिकन रक निनी प्री नार्सारी থেকে निनी 1 to 5 आबरन तो कोन स्कूल ताव पर्यन्त चिनि थानि गक्रै हस्टेल लका बाहायनाय नायसा हस्टेल तो निजांनाय हस्टेल नि कोनो नगो थांना आमा हाय जों हस्टेल तो आरो तो क्लास जोंले असुस्थ रंखा बा कोनो विपद असुविधा खाय तो कोनो असुविधा करे आर हांग्रायनि तो जों सब समय न किछु हलिडे मान खाय हांग्राय तो जतो नगो हांग्राय खायो हांग्रायनि तो जों मारनाय सालसा सानै निबागै फानो যারা থানা মুসুনার শুনাই থানা মুসুনিয়া जों दार तन्नाय आबोनि बागै कोनो असुबिदा गला आबो जों जतन तैसा जों पिउटी रो गय सालायना आबो तैसा जों सालाय जानाय क्या एडिसी खायना आरो ता कोनो सन्देह राज्य सरकार থেকে কোনো আবাহাই বাতা দাদা মান राज्य सरकार न तो अनेक गार्जियन अनुरोध खायखा गोबां लेखालेखि नुखा ससियेल मिडिया नुखा जे अन्तत पक्षे अ 7 টাকা সাপানো 15 তো নিথুম যতনের একটা আরজি सराय चिगन रंनो आसुक सराय रंनो जे ताव स्कूल रहनानि आबो खूब कठिन आं
आं साइबामा मते गोबांमा प्राइवेट स्कुल दं प्राइवेट स्कुलावबो खिन्थु अ याप्रि मारमखा बरबो सुटि गुसुरा माखाया डिउ टु अतिरिक्त सिनि गोसांमानि बागै Sir, teka sa sunod ng top private. tabuk truk जों प्राइवेट स्कुल नि जत लिस्ट आरो नि टीचर स्ट्रेंथ स्टूडेंट स्ट्रेंथ जों tabuk truk कालेक्शन खाइ दङ एवं गभर्नमेंट नि गाइडलाइन যদি बर फुलफिल खायाखै হয়তো जों एडीसी কর্তৃপক্ষ বসুং বনো एक्शन नाय मानो आइटा Yaban action na naman. lo submit खाया बो आईएसओ कयटा प्राइवेट स्कुल दं बाहाय चलि दं बिनि फीस नि अवस्था बाहाय आबरबो जों जतन मोटामुटी तिनि सालायया अ बेपाराव जों अनुरोध खायनाय जेतु स्रायरंनि वानसुगै हाइता खायतों इसर कोनो धरने कसाङै एक्सिडेंट अनेक जायगा जोंनो हरले एक्सिडेंट दं स्रायराव माने आसिके कसां गताइखौ आबो जेन खायातै শুধু পড়াশোনা ন চিনা খাইকিংলা बुंनि স্বাস্থ্য দিকে जों चिना मा खायलेना স্বাস্থ্য যে हामियाका आरो कुलुम कसा कंग्रा इंगिने निमोनिया रक मानजागै तंखांखाय आप्रु आबनि खरसा हरनायबा आबो कि आरो नि टीचर रक आरो नि स्कुल कर्तृपक्ष दरनायबा गोबां सायरक कुलुम कसाङै दं Sir, nung ni edisi area ni kabang mag school koto private tong montor hayaki. কিন্তু যখন সোশ্যাল মিডিয়াতে যখন নুকনাই যে হাই হাই नि কারণে মুতি মুতি ইনকা गोबां बरक हामबायनाय जोंनो गोबां मा गार्जियन जोंनो हामबायनाय स्टेट गभर्नमेंट अब गार्जियन प्रेसार नाय ताबो एडिसि जे खायमाखै नके तां खायमियांनाय अ कक्टा हामबाय जतन खुलुमखा पहिलाव हैप्पी न्यू इयर 2026 फाइ दङ ओ हैप्पी न्यू इयर जिनि बागै वानसुम गदाल तवै फाइथों जिनि गथालायमेन दैबो गराक तवै फाइथों जतन सा गाहाम फान गाहाम जिनि पामु गाहाम तवै फाइथों जिनि हैप्पी न्यू इयर ओ 2026 जिनि लोको तिप्रासारनि बागै भबिष्यत गाहाम तवै फाइथों जतन हामबाय खुलुमबाय।